खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दिनै नोंथांमोननि सेराव आं मोनसे रेसिपि लाना फैलायबाय बेनो जाहैबाय दाउ बेदरजों मानिमुनि आरो आलु आरोना जुदि बिदिब्ला आङो संनो स्टार्ट खालामसै नोंथांमोना जुदि नायनो इन्ट्रेस्टेड बा नायलांबाय थादो स' गाइस नै आं इयाव गासिखौबो रेडि खालामजोबना लाबाय बेवहाय आलु दरनै पियाज दरसे बानलु थाइथाम सामब्राम गुफुर हाइजें जीरा गलमरिच दुन्दिया बेगर आरो बेवहाय खेबसेनो ज' आङो देना लाखाबाय ओमफ्राय नैबे मानिमुनि आरो दिनै आङो बेजों संगोन आसल बुस्थुखौ आं खोन्थायाखैनो बेनो जाहैबाय माजों संगोन आङो टेन टेन दाउ नै दाउ बेदर जि बरियानो सावना लाबोदों बोराया बेजों बरियानो संनोसै गाइसनि ओमफ्राय आं ओरैजाय कुकारावसो संगोन आरोना दिनै ओंख्रिखौ कुकाराव संनोसै बरियानो आङो कुकारखौबो जाननानै लाबाय ओमफ्राय आं दा थाव हरनोसै कुकाराबो दुंबाय आयौ दै दं थावा दुंबाय नै दा पियाजखौ हरनोसै आयौ आयौ ओमफ्राय ओरैजाय न' बानायगासिनो आरोना बैसा जि दावराव टाइल्स हानाया ओरैबायदि दावराव जायो खोनानोनो बाबाय आं गाइस पियासा खामबाय नै दा दाउ बेदरखौ हरनोसै नै मानिमुनिखौ आं इदि फिसा फिसा हाना लाबाय आरोना नै बरियानो जि गोबावनि उनाव मानिमुनि आरो आलु मोनजासिगोन मा गोसोम सोम नुहुरो इनिफ्राय बेदरखौ गोसोम नङा दे नै दा आङो हालदै संख्रि हरनोसै आरोना हालदै संख्रि ओमफ्रायो नैबे बानलुखौबो हरनोसै बानलु थाइथाम मस्ला मस्लि देनायखौबो हरनोसै एरनो एसे खस्थ' जायो कुकाराव नै दा आङो आलु आरो मानिमुनिखौ हरनोसै आरोना हरनोसै नै आलुखौ मानिमुनिखौबो हरखानोसै ज'नो खेबसेनो रुनाय बायदिसो जासिगोन आरोना गाइस हरजोब्बाय वाव नै जि बरिया नुखाबाय गाइस बेखौ एसे खोबना दोनथ'नानै दै होनानै पिस पिस गाबोनोसै आरोना माने हुसेल गाबोनोसै आरो दोनथ'बाय ओमफ्राय नै ओरैजाय आङो रेडि खालामना लाबावदों बे जाहैबाय साना आरोना सानाखौ आङो नै खावसे बिगुरबो गारदों आरो खावसे गाराखैबो आरो ओमफ्राय नैयाव दुन्दिया एसे लाबाय ओमफ्राय बानलु थाइबा आरो बानलु गोसा जानानै मोजां मोनो नालाय ओमफ्राय मेनानो जाहैबाय नैयो माइसुन्द्रि बेजों बाथोन खालामनोसै मिक्सियाव बरियानो ग्रेन्ड खालामनोसै आरोना बेखौ दा आङो इयाव सोनोसै आरोना नै आं सोना लाबाय आरो संख्रिबो एसे होना लाबाय आं ओमफ्राय दै एसे होनोसै आरोना बिराद आथा जायो नालाय आं बेखौ माबा खालामना लाग्रोनोसै नायलायनोसै बोरै जादों नै दा दै होनो जाबाय आरोना
बरियानो आं दा दै हरनोसै नै दैखौबो फुदुंखाना लादोंमोन आरो ना दै गुदुं बेखौ हरनोसै हरजोबनोसै दैखौ बेखौ आं दा माबाखानोसै जाबाय दा पिस पिस गाबथोसै बरियानो होमबानो मोनबाय बेखौ आङो 7 बार 8 बारसो गाबहोगोन आरो ना बोरैबाबा 10 बारबो गाबहोनो हागौ आरो आंना सिटिया मारि जेनसिगोनानो मारि जेनबाय खनसे गाइस आङो कुकारखौ खेवना नायबायमोन आरो ना धाकनिखौ बोरै जाखो होननानै आङो 10 बारसो गाबहोबाय आरो ओमफ्राय नै जि बरियानो जाखाबाय ओइ खोस्लि गोथौखौलै आलुखौ दरनैसो सेफ्लेनोसै आरो ना एसे बिदैया दाद जानायनि थाखाय जाबाय नै दा माबा हरनोसै आरो ना नै दुन्दियाखौ दुन्दिया होनोसै वाव गाइस संख्रि साखिनोसै आं एसे संख्रि साखिनोसै जाखाबाय एसे ओरैबायदि गोथाव जाबाय गाइस जानोसै खांनोसै बिदैयाबो जाखाबाय खांनोसै गाइस ओमफ्राय नै ओरैजाय आंनि बाथोनाबो नै आङो ग्राइन्डाराव होनाया जाबाय दा आङो नारें होनोसै जाबाय गाइस So guys जानो थाखाय गासिखौबो आङो रेडिनो खुरना लाखांजोब्बाय नै मिस्टाराबो जिरायबाय बरियानो खुरजोब्बाय दिनैनि ओंख्रिया बे सातनिजों बेल' आरोना दाउ आलु मानिमुनि आरो जेबो गैया दिनै सिम्पोल रेसिपि सिम्पोल खाना आरोना ओमफ्राय जानोसै गाइस बोरै जादों आं टेस्टखौ खोन्थानोसै नोंथांमोननो गाइस जानोसै बरियानो दिनै कुकाराव होनाय ओंख्रि आरो दाउ बेदर कुकाराव होनाय सातनियाबो नै बरियानो गाइसनि बे सातनिया माने एसे मा होनो गेब्लेद्रायदों आरो ना माने एसे गथा गथा दोननांगौ सानाखौ होमबाथाय जानो थाखाय गोथावसिन मोनो आरो ना नोंथांमोना बानायना जाबाय बायबा बांद्राय गेब्लेहोनाङा आरो दे एसे गथा गथा दोन आरो अरनानै जानो मोननाय बायदि अब्ला गोथावसिन जायो आरो लानोसैखौ सातनिखौ ओंख्रिखौबो लानोसै टेस्ट खालामनायसै बोरै जादों गाइस ओरैबायदि गोथाव जादों नोंथांमोनाबो बिदि जायाखैबा बिदि जाफेराखैबा जाना नाय अब्ला बिराद गोथाव मोनगोन माने जेबो होआखै आरो मा होनो माने पेकेटनि मस्ला जेबो होआखै नोंथांमोना आं जेसेबांखिनि
मस्ला देनायखौ खोन्थादोंमोन ना बेखिनिखौल' होदों आरो जेबो इयाव पेकेटनि मस्ला मिक्स होआखै ओमफ्रायो नोंथांमोनाबो जाना नाय जोबोद गोथाव मोनजागोन बिदिब्ला आं जाबाय थानोसै गाइस आलुआबो दाउआबो बिराद बरिया रुइखादों आरो ना कुकाराव होनाय नालाय दाउआबो नै जि गुरै जादों बिखा गाइस नैबे बेकग्राउन्डआव हारसा मेथाइ गाबबाय थानाय खोनानाया जाहैबाय बे डास्टबिन लांग्रा गारि आरोना बियो माने बिराद गोसा गोसानो मेथाइ दामनानै लांफैयो आरो सप्तायाव खनसे खनसे लांनो फैयो बेनो बिराद गोसा गोसा दामदो आरो गाइस नै जाखां लोंखांनो रेस्ट खालामबाय आरोना दसे जिरायबाय आरो बिराद गोथावनो जाबाय दिनै ओंख्रिखौ नोंथांमोनाबो जुदि जानायाखैबा जाना नायबानो जाबाय आरो दिनैनि भिडिअखौ माने दिनैनि रेसिपिखौ नोंथांमोना माबायदि नुखौ कमेन्टआव खोन्थाहरदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बाय बाय